नै नों आइखौ बुं मादैखौ मा बुंनांगौ नै आंथ' दा बाथ्राखौ मोजाङै आइनि सिगाङाव बुंनो हाया आइया रागा जोंगोन बा मायबा सानगोन नों बुं आइनि सिगाङाव बुं दे आं खामानिफोरखौ मावख'हाया जादों आरो सासे रुवाथि नांबावगौ होननानै मादै नोंथ' रुवाथि नागिरखाबाय थादोंमोन खामानि मावग्रा न'आव एसे गोरोंबो एसे न'आवनो थानाय जोंफोरनि न'खौ माबा नायखोनो हानाय आंजों गोरोबग्रा खामानि मावनो रोंग्रा बिदि बुंनांगौ र' जायाखै आरो खोनासंबाव नों बुंबानो जाबाय दाना रुवाथिफोरखौ खामानि मावग्रा मानसि मोनब्लानो हाबिलाया गासैबो खामानिखौनो रोंखाजोबगौ होननानै बेखौनो लाखिदो मादै आं हारसिं हाख'वा जाबाय होननानै बुं नोङो आरो बुंबानो जाबाय आदा रनिया जाग्राफोरखौनो बांसिन संनो होयो आं हाख'वा हारसिं मादै नोङो माबाखौ लाखिथारदो आब' हाबिलाखौ लाखिथारदो होननानै बुं आंनि बाथ्राखौ खोनासंगोन आरो मा खोनासङा आइया ओरैनोबाबो सासे नागिरखादोंमोन माथो मोनैखायसो लाबोआखै एसे मदद खालायनो हाया नामा नों आंखौ गस्ला गांसे गोनां नोंनो दामनि गस्ला 2000नि गस्ला गोनां नोंनो 2000नि गस्ला जाम्बि गथ'लाय नायखाबाय आङो मबाइलाव नों खालि खामानिखौल' मोजाङै मावना होदो नों आइजों मोजाङै रायज्लायथारदो नोंनो 2000नि मोजां गांसे फ्रक गस्ला बायना होगोन आं आरो सेन्देलसो होबावगोन आं माब्ला बुंनांगौ मादैनि सिगाङाव माब्ला दायोनो बुं आइया अफिसनिफ्राय फैबानो मोजाङै बुंखा गथ' आं बुंनाय बायदि खोनाबायना आदा रनि बुंगोन मोजाङैनो बुंगोन गस्लाखौ बावगारनाङा नोङो गस्लाखौ गोसोखांखा आरो जुदि आइया बुङो लाखिया हाबिलखौ लाखिनो गोसो गैया होननानै बुंब्ला मा बुंनांगौ मिथिबाय मा नों बुंबानो जाबाय आं मावखनो हाला मादै हारसिं जानजो सानजो साग्रा जाबाय बेमारसो जासिगोन आं बाराबा रुवाथि थालासो आं होननानै बुं बेबायदि बुंनांगौ बेबायदि बुं दाहायनो बुं दे आइया फैब्लानो बुंखा मिथिखा जागोन आइनि पारमिसन मोननायनि उनाव आरो मा दंबावो जेबो टेनसन गैला आं माबा मोनसे खालायखागोन हाबिलाखौ लाखिनो थाखाय जायखिजाया हाबिलाखौ लाखिगोन होननानै आइयाल'सो पारमिसन होनांगौ दा बाखिथ' आं खालायजोबगोन आदा रनिया आब' हाबिलानि थाखाय फाग्ला जामारबाय जायखियानो जाया मानो आब' हाबिलायाबो थालांबा आंहा खामानिखौ एसे खम मावनांगौ जागोन र' नङाबा दा हारसिं मावख'हाया आङो मा एसे समायना नुदों हाबिलाखौ दिनै दख'ना गाननायखाय सिख्लाफोरखौ दख'ना गानबोला बांसिन समायना नुयो मानसियानो समायनाखा आरो समायनासिन नुबावबाय फाग्लासो जासिगोन खोमा आं गसंनानै मा सानबाय थाखो हाबिला जेबो नङा ओरैनो नों मानो सिरि थाबाय थायो सिरि थायो माथो गुबुन सिख्लाफोरबायदि नङा नोङो मानसियानो मा एसे गम्भीर सिरि मायबा सानखोमाबाय थायो मा सानबाय थायो आंनोबो खिथालाय एसे साना जेबो आंनो खिथानो बादों आरो ने जेबो साना मा खिन्थानो होमब्ला नों मा खालायना मोजां मोनो मा खालायगोन मा सानदों मा प्लेनिं दङ जिउआव मा एसे बुंलाय आंनोबो एसे रायज्लायनि नोंजों माने न'आव थायै बरिं जाजोब्बायना नोंजों रायज्लायनानै एसे टाइम पास खालायनोसै ने बादों नामा रायज्लायनो आंजों बायाखै मानो बानो देलाय बुंलाय नोंनि लाइफनि बागै एसे बुं लाइफ स्ट'रिनि बागै नों मा सानो नों मा लुबैयो अबाव थायो नोंनि फेमिलि बेफोरखौ मोजाङै बुंलाय फेमिलियालाय गैखाया बेखौथ' मिथिगौ नोंसा जेनेबा रावबो गैया नों मामामोननि न'आव थायो नङा होमबा नोंदि मामामोननि न'आव थायो नों नांगौ बायदि अननाय मोनो जानो हागौ नोंखौ अनो ने नोंनो नांगौ बायदि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बेफोरखौ होयो नों खुसि ने बिसिनाव थानानै खुसि नंबाबो नङाबाबो गावनि होननानै आरो रावबो गैलाबोना सोरनाव थानो सिख्ला मानसि सोर फिसिनो आं जेनेबा नों मिथियाखै माने आं रुवाथिबो थायोमोन रुवाथिबो थायोमोन नामा रुवाथिबो थायोमोन माथो खालायनो रावबो गैयाबा सोर फिसिनो अबाव थांनो सोरहानाव थांनो सिख्ला मानसि आं क्लास 8ल'सोमोन आं फरायनायावबो जोबोद मोजांमोन आं फार्स्टआवनो पास खालायदोंमोन आं बिनि उनावनो आं क्लास 8आव एडमिसन लानायनि उनावनो आइजों बाबाजों एक्सिडेन्टआव थैलांदों दुखुनांथाव माथो नोंसा फंबाय बिनानाव रावबो गैयामोन आंल' हारसिंमोन जोंहा आफायाबो हारसिंमोन दादै सासे दंमोन बेबो थैदों नोंना होमबा फेमिलियानो रावबो गैला माथो फेमिलियाव बेनिखायनोथ' मामामोननाव थायो मामाल' सासे दङ आरो रावबो गैला बेलै खोनसारि सैमानि फिसा एम्फौ जानाया फैखाला बियो हामदोंआनो दे आगै जयन्ति माथो नोंलाय माथो बिखौ होखारनोसो नागिरखाबाय थादोंमोन मोजाङासो जाबाय हामदों र' बिदि थांथारबाथ' मोजाङानो र' फैफिनगोन खोमा बे फैफिनगोनखायसो खस्थ' मावहोआखै बे साननैसो
आजादि सिनानै सोरबा गैरा बांगाल हौवाजोंसो थाखै बि थांथोंहाय थांथों मोजांसो गोरलै गाख्रबबाय थायोमोन बे हाबिलाखौ होसोहरनो हानायबा हामगौमोन होननानै दालाय मोजांसो जाबाय नोङा मा खरा जोंनांगौ थांथारबाथ' मोजाङानो नाथाय दादि ब्ला नुजाफैगोन खोमा बेखौसो रागा जोंदों आङो जुदि आंनि न'आवनो फैफिनगोन आंनि न'आवनो थाफिनगोन बेखौलाय मानो एसेबां सानाङो बेबायदि बेरायथिंबाय थानो होगोन मजा लानो फैला खोमा दे आंनिबा सोरखौबा गोसोथोबाय खोमा बेफोरावनो हाबा साबा जाबायसो खोमा खिजानि नोंसोरनो खिन्थायाखै मालाय गैया अबाव हाबा जानो हाबा जायाखै बे जोंहाय हौवाखौ एबार बियो फैबाथाय आं लाखिखाला होननानै खाला आङो बिनि रुमखौ आङो ताला मारिना दोनखादों आङो हाबनो होखाला आङो थैनोबो हाबनो होआ बिखौ जोनासो एंगारहरगोन आं बिखौ हाबनो होआ आं थैबाबो औहाय बेफोरबायदि मानसिफोरखौ लाखिनाबो निजेनि न'आव आरो मावरिया मानसि सुनिसोहाय बेफोरबायदि मानसिफोरा बे सुनिखायनोथ' बिमा बिफायाबो गैला बेखायनोथ' बिमा बिफाबो मोनजानाङाखै रावबो गैया लाखिनाहाय बेफोरबायदि मानसिफोरखौबो लाखिब्ला गावबा गाव न'खरफोरजों सुनिनाङो औहाय बासन्ति आब' लाखिखाला आङो बेबायदिनो सानखादों आं नै फिल्टाराबो आइरन जाजोब्बाय माथो आइरनानो बांद्रायथारलै जायगाया मटरखौसो बायनायासो हामगोन नामा दैयाबो गवा गवा जाबाय थायो फिल्टार गिदिर गंसे बहायनानै हामगोन बायदि मोनदों आं अबावबा थांनो नागिरदों नामा नोङो औ नै बेंकआव थांनो नागिरदोंमोन आङो नों दाखालि बे बेंकआव दोननो होनाया 50,000 फिक्स खालामना दोननो होनाया बेखौ दोननोनो हायाखै दाबो जायाखै आं दोनबायसो सानदों जायाखै नै मोनसे खोथासो आं रायज्लायनो नागिरदोंमोन नोंजों फिसाज्लाया मालाय मोजां मोननो रोंबाय मा फिसाज्लाया मोजां मोननो रोंबाय सोर जाबावनो आरो गुथाला बे हाबिलाखौ मोजां मोनोनो मा हाबिलाखौ मोजां मोनो औ हाबा खालायनोसैनो मा हाबा खालायनोसैनो मा बुङालाय नंगौना नङा नंगौ बे हाबिलाया दा थाबोबायना बे सासेया खर' गाज्रि जाना दंनो गुथाला माबार सङो नोंबो हाबिलाखौ माब्ला फैयो खोथाया बेबायदि जानानै दङ बेटाया सिख्ला फसायना दोनखाबाय बे हाबिलायालाय बिमा बिफाथ' गैजा रोंखाया बिमायाथ' मोजाङानो र' दाबा जोंहानोबा हरोना हरा हरनाय माने सासेया सासेखौ फसायोबालाय मोजां मोनलायखायोबालाय न'नि मानसियालाय मा रायज्लायनांगोन आरो माब्लानिफ्रायथ' स्टार्ट जानायनो बिसिनि लाभ स्ट'रियालाय स्टार्टआथ' जोंहा फिसाज्लायासो र' बे हाबिलाया जेबोखौनो मिथियानो बेखौनोथ' दा हाबिलाया फैब्लाथाय सोंनो हरगोन होननानै माबोरै फैनो होदों हाबिलाखौ जायखिजाया नोङो रितुखौ फन खालायनानै खिन्थाहर जेनेबा मालायनि मानसि हाजारबाबो एसेबां सम मालायनाव थानो हायाना सिख्ला मानसि बिमा बिफा गैजा रोङि मानसिखा बिसोरनो बिमाया अननानै लाखिदों बेखौबो आरो अबावबा रागा जोंबा लाखिया जाना होगोन फन खालायगोन र' आं फन खालाय थाब खालायबानो जाबाय आरो बेफोर बाथ्राखौ होननाङा बे हाबिलाखौ गुथाला मोजां मोनदों मायबा बेफोर जेबो होननाङा बेफोरखौ रितुनि सिङाव जायखिजाया न'नि मानसिया लिंहरदों होननानै बुंबानो जाबाय फरायनायलाय आंबो गोसो दंथारोमोन आरो नार्स फरायगोन होननानै सानोमोन आं देरबाथाय नार्स जागोन आं होननानै आइ बाबानि सिगाङाव बुंबाय थायोमोन नाथाय अबावथो खाफालावनो गैयाबा खाफालानो मायबासो लिरना दोनदों नोंनि बाथ्राफोरखौ खोनानानै माबोरैबासो मोनबायलै आं क्लास 8 सिम फरायदोंमोन ना नोङो औ दाबोलाय फरायफिननो हायो माथो बेसेबांथ' बैसो जादों फरायलालै दालाय अबाव मालायनि न'आव खामानि मावना जाग्रा मानसि अबावथ' फरायनो हाबावनो समबो मोननाय नङा आरो गोसोफोराबो बेबायदि नंलाना हानायबो नंला खोमा फरायनोबो नों फरायनो गोसो दंबावोबालाय आं नोंखौ हेल्प खालायनो हायो हेल्प माबायदि हेल्प फरायफिनदो नोङो फरायफिननानै नार्स फरायफिनदो नों गाज्रि मोनाबा आं मदद खालायगोन दे आंनो जिउ गोदान होफिनदों नोङो दान मोननाय बायदि मोनदों आं नोंनि थाखायनो जिउखौ नोंनो जुदि एसेबो हेल्प खालायनो होनो हाया आं नोंखौ गोसो गैलानै फरायनो हानाय नंला लाइफआव आरो जेबो खालायनो गोसो गैला जेरै दं बेबायदिनो थांबाय थासिगोन बेबायदि साननाङाथ' बयनिबो खाफाला समान जायाना बयहाबो बेबायदिनो आरो आंखौ नाय जोंहालाय मा गैया गासिबो दं नाथाय आंहाबो आफा गैया थाखा फैसा गासिबो दङ जोंहा न' सम्पति नाथाय नाय आं दिनै बिफानि अननायखौनो मोनासै आइयानो जोंफोरखौ उन्दैनिफ्राय फेदेरबोदों फोलावबोदों गुबुन गुबुन गावबा गाव आरो प्रब्लेमफोरा मा थिग नोंना बै उन्दै समाव एसेबां दुखुयै थांदों जिउआ देरनायनि उनाव सिख्ला जानायनि उनाव बा इयुन फिउचाराव नोंनि लाइफआ मोजाङानो जागोन आंनिबा नों क'क्राझारावनो थालांदो नोंनि फरायनाय नोंनि साननायफोराबो जाफुंगोन जोंनावनो थानानै फरायनो हागोन नों थाब्ला जोंहाबो एसे हेल्प जागोन नोंथ' खामानिबो मावनायाव एक्सपार्टखा आरो फरायनोबो हागोन
नोङो समबो मोनगोन खामानिखौ नों हारसिं मावनाङा ना फरमाबो दङ नों समबो मोनगोन फरायनोबो एसे एला खामानिबो मावबाय फरायबायबो जोंहानावनो थालांदो नोङो आं एडमिसन लागायना होगोन दे नाङा दे फरायनो गोसो गैला आं नों सोंनायखायसो बुंबाय आरो आं बाथ्राफोरखौ नाथाय दा जेबो गोसो गैला आं मानो गोसो गैला जोंहानाव थानानै मोजां मोनाखै नामा जोंफोरखौ सुखुवाखै नङा बेबायदि नङा मा जाखो आदायालाय दिनै आंनि बिसिनायावनो उन्दुफैबाय आदा रनि मा जाखो जेबो जायाखैलै मालायनि बिसिनायाव थानो सुखुया दिनै आंनि बिसिनायाव माइबाथ' जाखादों नोङो मा जादों आदा मा जानो आं हाबिलाखौ इसेबां थानो होदों थायानो नोंदि हाबिलाखौसो बेबायदि बुंबाय थादों आइया थानो होगोन नों आइनि बाथ्राखौ सानदोंना थै आइनि बाथ्राया गुबुन पइन्ट बेखौ आं टेनसन लायाखै आंना दा टेनसना हाबिलासो मा होनना बुंनाय नोंलाय हाबिलाखौलाय हाबिलाया फरायनो गोसो दंमोननो नार्स फरायनो गोसो दंमोननो आं बुंदों जोंहानावनो फराय आं थाखा फैसा जेसे मा नांगौ आं होजोबगोन होननानै नों बेबायदि डाइरेक्ट बुंदों माबा सानखो दा बे नङाब्रा एसे पइन्टआव होनदोब्रा बाथ्राफोरखौ एसे फोलावना माबानानै डाइरेक्ट बेबायदि बुङाखैना आं थारखौनो बुंमारदोंथ' बियो थाबोला आं बेखौ फरायहोगोनबो मा नांगौ बेनो गासिखौबो होजोबगोन आं मायबा खोमि दङ आरो आंनि न'आव फरायो नार्स फरायो मायबा खालायो जि खालायथो बियो नोंलाय हाबिलाखौ इसेबां मोजां मोनमारथारबायना औलै आंनो हमस्लाबनो हालायासै मा खालायबा थागोन बियो मा बुंबावनो आं बिखौ नै आदा बियो फरायना मोजां मोनो होनना बुंदोंना माबा खालाय नोङो बिजाब बिजाब अबाव मोनदों आं बिजाबखौ आइया आंखौ दा सगावबो जेरावबो थांनो होआखै गारिखौनो गाखोनो होआखै नोंसो हाया गुबुनाथ' हायोना माने नों हाबिलानो बिजाबखौनो गिफ्ट हो होमब्लासो बेना बिजाबखौ नुनानै गोसोआ गलिगोन आरो फरायनो गोसो जागोन आरो बियो थानो लुबैगोन सानाखैमोनानो आङो मोजां आइडिया खिन्थु आंनिबा हाबिलाया गुबुन खामानियाव बारा इन्टारेस्ट गैया बिखौ नायनानै आं बेबायदि मोनो बे फरायनाय माबानाय बेफोराव इन्टारेस्ट दं खोमा दाखालिबो आङो आंनि रुमाव हाबनायाव बिजाब बेलथायबाय थानाय नुदोंमोन दासो सिक्रेटखौ मोनथिबाय आं बिनिखौ होनबा बिखौ आं बिजाब होयैनो फथायनांसिगोन बाजै फथायग्राया